आङो सासे बिजाथि महरै देरहानानै थाङोब्ला आङो बे ओनसोलनि गासैबो बिथिंनि जौगानाय खामानिखौ आङो नाजागोन, मावनो थाखाय नाजागोन आरो निश्चय आंनि सायाव रायजो राजाफ्रा फोथायनाय दङ। आं बे खामानि बिजाथि महरै देरहासारनायनि उनाव आङो निश्चय मावनो हागोन आरो मावनाया आंनि थांखि आरो बेखौ मावनानैसो गारगोन। औ दा बिनि गेजेराव बिथांमोना फेक्टर जागोन नामा? बिथांमोना जेबो फेक्टर जाया आंनि मिथिनायाव, मानोना बिजेपियाथ' गिखादों अलरेडि बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै। बेवहाय थाखानाय बिजाथिनोनो बिथांमोना टिकेट होनो साहस खालामाखिसै, जायनि जाहोनाव बिथांमोना गुबुन सासेनो अल्टारनेटिभ होनो गोनां जादों। बेयावनो जों सिनायो जे बिथांमोना गैलिया, जोब्बाय बेवहाय। आरो कंग्रेसनिफ्रायबो बेनो, कंग्रेसआथ' गैया बेयाव, कंग्रेसआ गैया। गतिके बिथांमोनाबो बिजाथिखौनो नागिरना मोनाखै बे बरसला समस्तिनिफ्राय। गतिके गुबुननि बिजाथि सासे लाबोनानै बिथांमोना ओरैनो जोंनो माने नारसोमनानै होफैदों। सिनायै सुबुं जों मेगन माने बिनि मोखांखौ सिनायो, नाथाय बिथाङा जोंनि सिनायथि मानसि नङा, जोंखौ सिनाया। जोंनि बे बरसला समस्तिनि हाद्रि बाला हाब्रु दैब्रु बेजों बिथाङा जेबो सोमोन्दो गैया। बिथाङा गहपुरनि मानसि। गतिके बिथांखौ जों फेक्टर होननानै साना। बेवहाय इउपिपिएलआनो फेक्टर जागोन आरो इउपिपिएलआनो देरहागोन। जुद्ध जानायनि एसेबां माने खोथा फैया। बेसेबां भट मोनगोन बायदि नोंथाङा फोथायदों? आं 80,000नि गोजौ भट मोननानै देरहागोन। दा नोंथाङा फोसावदिं हाबाफारियाव गिदिंनानै रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनो? जोबोद मोजां रायजो राजाफोरनि अनसायनाय आंखौ नागिरदों, आंखौ लुबैदों आरो आं बादि सासे सुबुंखौ बिथांमोना हास्थायो। बिसायख'थियाव देरहानायनि उनाव सेथि खामानिया मा जागोन? सेथि खामानिया लामा आरो सोलोंथाइ, बेनि अनगायैबो आबाद। मानोना जों आबाद गाहाय सुबुं, बे आबाद बिथिंखौ आं नोजोर होगोन। आङो बरसला समस्तिनि बिजाथि महरै देग्लाय इउपिपिएल दोलोनिफ्राय आङो सिखारदों, गसंदों आरो बेजों लोगोसे आं इउपिपिएल दोलोनि मानाव गेदेर आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ साबायखर होनो सानदों। गुबै बाथ्राया बेनो जि जोंहा बिसायख'थि फैगासिनो दं, फैगौ 9 एप्रिलाव बिसायख'थिया जागोन आरो बिनि थाखाय जों जोबोद साखा फारायै खामानि मावगासिनो दङ। आसा खालामो बरसला समस्तिनि रायजो राजाफ्रा आंखौ जिहेतु सिनायो आरो आं उन्दैनिफ्रायनो बे ओनसोलाव समाजजों जड़ित, थुनलाइजों जड़ित, फरायसा आफादजों जड़ित बेबायदि खामानि मावबोबाय थादोंमोन। आथिखालावबो आं समाजजोंनो जड़ित थानानै खामानि मावबाय थायो आरो सोलोंथाइ बिथिङाव आं गोबां खामानि मावदों, बेखौ गोबां रायजो राजाफ्रा मिथिगौ।